जानायावनो दुगैनोसो बावलायलांबाय लोगोफोर थौदो थांनोसै दख'ना लादो नोंनि मुंखौ मा होननानै बुंदोंमोन? मन्जु होनना गाबज्रिबानो जागोन। मन्जु, नों आंनि सेराव फैनायसै। जागोन दे। बुंदो, मा बुंनो? मन्जु, आं दिनै नोंखौ गिबि नुजेननायावनो आंनि गोसोआ आंबोथ' नोंखौ दिनै गिबि नुजेननायावनो आंनि फाग्लि गोसोखौ मानोबा हमथा हाया मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु जानो हागौ लोगोफोरा गावबा गावनो सहैजोब्बाय आफाया आंखौ नेबाय थागोन। मन्जु थांदो नाथाय सम मोनोब्ला गाबोन बेसे फिन फैफिन आं नेबाय थागोन। जागोन सोरां आं गाबोन फिन फैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै। मन्जु थादो सोरां मन्जु सिगाङाव माथो नोंसोरबायदि बैसोनि सिख्लाफोरा हारसिं बेरायथिंनायखौ आथिखालनि सुबुंफोरा मोजां मोना फिसा। जागोन आफा नों बेफोर बाथ्राखौ जेबो दासान बेबायदि बैसोआव माबोरैहाय बेरायनांगौ आं गासैखौबो मिथिखागौ आफा। दानिया सिङाव फैदो आफा। जागोन फिसा फैदो मन्जु नों सफैबाय जोबोद समायनायानो जाबाय। जों सानैजों गोसोनि बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायनांसिगोन नङा होनब्ला? सोरां नों रंजादों नाथाय मा मन्जु नोंखौ सोरबा गाज्रि बुंदों नामा? सोरां आंनि बेबायदि हारसिं बेरायनायखौ आफाया हेंथा होदों। जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ गाज्रि बुंदों। मन्जु दा बिदिब्ला जोंनि राहाया मा जागोन? मन्जु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' रस नों आंखौ नोंनि सुदेम बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु होगोन। मन्जु नों बेफोरखौ नों गोसो गथाय बुहुमनि दावसिन दाउला